खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायना लाग्रोबाय लोगोफोर जोंहा आसाम राइफलनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों नोंथांमोना जुदि मेट्रिकखौ पास जानो हाबायब्ला अब्ला नोंथांमोना बे आसाम राइफलनिफ्राय फैनाय साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोना बिनिखायनो जाहाथे बयबो भिडिअखौ जोबजासिम नायो जुदि नोंथांमोना आसाम राइफलाव साख्रि मावनो सानोबा जेनेबा नोंथांमोना मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगन सिलेक्शन प्रसेसआ जोंहा माब्रै जागोन बेफोरखौ नोंथांमोना एसे मोजाङै मिथिनो हायो बिनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोफोर नोंथांमोना बयबो साख्रिनि आपडेट आरो माखासे गभर्नमेन्टनि स्किमनि बागै मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना लाग्रोदो गिबियावनो लोगोफोर जोंहा बे आसाम राइफलनिफ्राय फैनाय नटिसआ जाहैबाय 24 जुन खालिसो बे माने रिक्रुटमेन्टनि नटिसआ ओंखारना फैदों आरो दा बिनिफ्राय जोंहा एप्लाइ अनलाइना 26 जुननिफ्राय स्टार्ट जागोननो माने जोंहा मैयानिफ्राय अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जाबाय दा जोंहा एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय 25 जुलाइ खालि जोंहा बे एप्लाइ अनलाइना जोबफैगोन होननानै बुंदों ओमफ्राय लोगोफोर जोंहा साख्रिनि नामखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनो गिबियावनो राइफल हुमेन एबा राइफलमेन एबा जेनेरेल डिउटि बेखौनो होननानै मिथियो जोङो राइफलमेन हौवासाबा राइफलमेन जाहैबाय हिन्जावसाबा राइफल हुमेन जाहैबाय ओमफ्राय गासै साख्रिनि भेकेन्सिया बेहाय 131 था दङ दा बे 131 था साख्रिनि पस्टखौनो जोंहा हौवासा हिन्जावसायाव रानदों हौवासानिया गासै साख्रिनि भेकेन्सिया 75 ता दङ हिन्जावसानिया गासै 56 था नोंथांमोना बिदि साननादि गोबां खम होननानै खम नङा लोगोफोर गोबाङानो दं बे 75 आरो 56 था हौवासा हिन्जावसानि बाहागो राननाय दं बे साख्रिखौ सानैबो हौवासा हिन्जावसा मानसिफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन दा बे साख्रिनि भेकेन्सिया 131 थालाय बेसांल' मालाय मा जानो लोगोफोर नोंथांमोननि बे एग्जामनि सायाव एबा प्रसेसनि सायावसो जागोन माब्रै नोंथांमोना बे एग्जामफोरखौ पास जानो हागोन दा बेहाय लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव जेनेरेल अबिसि केन्डिडेट केटेगरिनि मानसिफोरा 100 रुपिसखौ होनो नांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नाथायबा जायफोर बिथांमोना एसटि माने शिड्युल कास्ट जायखौ जोङो सर्ट फर्माव एसटि होननानै बुङो ओमफ्राय एससि बिथांमोनाथ' फिस होनांगौनि गोनांथि गैया नो फि होनखादों नोंथांमोना फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बे जाबाय जोंहा एप्लाइ खालामनायनि प्रसेसा दा नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानो राइफलमेन एबा राइफल हुमेन जेनेरेल डिउटि दा नोंथांमोना फरायनाया 18 बोसोर जानायनिफ्राय माने 18 बोसोर जानायनिफ्राय 23 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा बेहाय एप्लाइ खालामजोबनो हागोन ओमफ्राय लोगोफोर बे एजनि रिलेसन होनाय दंबावो नोंथांमोना बे नायनो हागोन ने जोंहा एससि एसटि बिथांमोननि थाखाय 10 इयार्सनि एजनि रिलेसन होनाय दं उपार एज लिमिट होमबा सानना नायबानो जाबाय नोंथांमोना बे 23 आरो 10 दाजाबा बेसेबां जागोन 33 होमबा जोंहा जायफोर बिथांमोना एससि एसटि केटेगरियाव गोलैयो बिथांमोना 18 बोसोर जानायनिफ्राय 33 बोसोर जानाय केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन एससि एसटि केटेगरिनि केन्डिडेटफ्रा अब्ला नोंथांमोना जायफोर हायार सेकेन्डारि पास जानाय एबा हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङ डिग्रि फरायबाय थानाय केन्डिडेट बिथांमोनाबो बे आसाम राइफल साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर फरायलासिनो थानाय बिथांमोनाबो हागोन मेट्रिक पास जाबानो फरायनाया मेट्रिक पासल' जानांगोन बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनाव स्पर्ट्सनि क्वालिफिकेसन थानाय जानांगोन जेरै नोंथांमोनाथ' लोगोफोर स्कुलनि कम्पिटिसन एबा इउनिभार्सिटिनि टार्नामेन्टफ्राव नोंथांमोना पार्टिसिपेट खालामबाय जानांगौ जुदि नोंथांमोना बेबायदि सार्टिफिकेट दङबा एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोरनो प्लेयार्स हु हेभ पार्टिसिपेट इन एनि इन्टारनेसनेल कम्पिटिसन नङाबा नेसनेल कम्पिटिसन नङाबा इन्टार इउनिभार्सिटि टार्नामेन्ट्स नङाबा नेसनेल स्पोर्ट्स गेम्स फर स्कुल नेसनेल एवार्ड्स जुदि बेफोरबायदि कम्पिटिसनाव नोंथांमोना जुदि पार्टिसिपेट खालामदोंमोनबा गेलेनानै जुदि नोंथांमोना सार्टिफिकेट मोनदोंबा अब्ला नोंथांमोना बे राइफल हुमेन एबा राइफलमेन साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पासजों लोगोसे बे सार्टिफिकेटखौ नांगोन लोगोफोर इन्टार इउनिभार्सिटि टार्नामेन्ट्स बेफोराव जुदि नोंथांमोना सार्टिफिकेट मोनदोंबा नोंथांमोना बे आसाम राइफल साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे कम्पिटिसननि बागै एसे बेहाय मोजाङै बिजिरना होदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै स्पर्ट्स सार्टिफिकेट नांगोन ओमफ्राय होनाय दङ इन्टारनेसनेल कम्पिटिसना माबायदि जानांगोन नेसनेल कम्पिटिसना माबोरै इन्टार इउनिभार्सिटि टार्नामेन्ट्सआ माबोरै बेहाय दङ स्कुलनिया माबोरै बेखौ बेहाय मोजाङै बिजिरना होदों नोंथांमोना बयबो जाहाथे मोजाङै नायो नोंथांमोननि सार्टिफिकेटआ बेजों मिलायगोन ना मिलाया नोंथांमोना बेखौ बयबो नाय नोंथांमोनाथ' गासिबो माने कम्पिटिसनखौ खालामखादों जानांगौ माबायाव इउनिभार्सिटिफोराव एबा कलेजफोराव नोंथांमोना सार्टिफिकेट दङबा एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो जोबोद गोनांथार जोंहा बे कलेजनि इन्टार स्कुल कम्पिटिसन एबा इन्टार कलेज एबा इन्टार इउनिभार्सिटि बेफोरबायदियाव नोंथांमोना बेनिखायनो बाहागो लानानै सार्टिफिकेट मोननाय जानांगौ अब्ला जोंहा नै गोबां खाबुखौ मोननो हायो दा बिनिफ्राय बैसोखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाबाय नै 18 बोसोरनिफ्राय 33 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन एससि एसटि केटेगरिनिया बे जाहैबाय जोंहा ओमफ्राय मा सार्टिफिकेट नांगौ होनबा नोंनि बे मेट्रिकनि सार्टिफिकेट नांगोन मार्कशिट नांगोन ओमफ्राय नोंनि बेखौनो होनदों नै सार्टिफिकेट नांजोबगोन नोंनिया बे आदार प्रेफारेन्स होनाय दं बेखौ नोंथांमोना प्रेफारेन्सखौ नायबानो जाबाय मा प्रेफारेन्स होदों बेहाय
आं नोंथांमोननो इम्परटेन्टखौल' खोन्थागोन सेलेक्शन प्रसेसा माबोरै जागोन बेखौ नोंथांमोननो आं गिबियावनो खोन्थाग्रोनोसै कैंडिडेट वेरिफिकेशन फार्स्टआव जोंहा वेरिफिकेशन जागोन कैंडिडेट इन प्रोसेस अफ वैलिड लेटार्स आईडी प्रूफ नोंथांमोना बेफोरखौ माने रिक्रुटमेंट रिलीज साइटआव लानांगौना माने जेब्ला रिलीज जायो अब्ला नोंथांमोना नैबे डकुमेन्ट्सखौ लांनांगोन आईडी प्रूफ हिसाबै भटार आईडी ड्राइभिं लाइसेन्स आधार कार्ड जायखिजाया नोंथांमोना मोनसे बे माबाखौ लांबानो जाबाय आईडी कार्डखौ लांबानो जाबाय बबे मोनसेया दं नोंथांमोना बेखौ लानानै थांनांगोन ओमफ्राय नैबेहाय इन्टार डकुमेन्टेसनाव माबोरै जागोन बेखौ होनाय दङ नै अल कैंडिडेट हैव टू अंडरगो डकुमेन्टेसन खालामनाय जागोन गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लानानै थांनांगोन डोमिसाइल सार्टिफिकेट पिआरसी सार्टिफिकेट बेफोरखौ नोंथांमोना लांजोबनांगोन फरायनायनि गासिबो सार्टिफिकेट जेरै मेट्रिकनि मार्कशीट एडमिट कार्ड बे माने सार्टिफिकेट बेफोरखौ लांनांगोन ओमफ्राय आईडी प्रूफ हिसाबै नोंथांमोना बबे मोनसे लाङो पान कार्ड लाङो ना आधार कार्ड लाङो ना ड्राइभिं लाइसेन्स लाङो नोंथांमोना बेखौ लांनांगोन ओमफ्राय डोमिसाइल ओमफ्राय नोंनि बे स्पोर्ट्सनि सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ लानानै थांबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा नै फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट लानाय जागोन ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा नेक्स्टआव फिल्ड ट्रायलखौ लानाय जागोन बे फार्स्ट सेकेन्ड प्रसेसा बेनिफ्राय जोंहा फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट जागोन फिजिकल स्टैंडर्ड टेस्टआव माबायदि केटेगरि होनाय दं बेखौ नोंथांमोना नायनो हागोन माबायदि जानांगोन हाइटफ्रा बेसेबां जानांगोन बेखौ बेहाय मोजाङै मेनसन खालामनाय दङ नोंथांमोना बेखौ जाहाथे बयबो नायो एसे गोलाव नालाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाला जाहाथे नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायनानै नायो गोजौफ्रा नोंथांमोननिया बेसेबां बेखौ सुनानै बे एडभार्टाइजमेन्टखौ नायो बेहाय मोजाङै डिटेल्सै होनाय दं फिल्ड ट्रायला माबोरै जागोन बेखौबो बेहाय होनाय दङ फिजिकल फिटनेस टेस्ट लानाय जागोन बेफोरखौथ' बेहाय होनाय दंजोबो नै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन नै फिजिकल स्टैंडर्ड टेस्टआ माबोरै जायो बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानांगौ ओमफ्राय टेटुफोरनि माबाफोर टेटु दं नामा बिनिबो केटेगरिया होनाय दङ जुदि नोंथांमोनाव टेटुफोर दङबा नोंथांमोना बेखौ एसे फरायनानै नायबानो जाबाय माबादि टेटु थानायाबो बेहाय एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा नोंथांमोननि टेटुआ माबादि बेखौ बे मेनसन खालामदों नोंथांमोना एसे मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय माबादि टेटु गोनाङा एप्लाइ खालामनो हाया बेखौ बे होनाय दङ ओमफ्राय मेडिकेल एग्जामिनेशन जागोन फिजिकल फिटनेसनि उनाव मेडिकेल एग्जामिनेशन लानाय जागोन बेखौ बे होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन फाइनाल सेलेक्शना जोंहा नै मा फाइनाल सेलेक्शना माबोरै जागोन बेखौ होनाय दं जेरै फिल्ड ट्रायल्स जागोन बे फिल्ड ट्रायल्सआवबो नोंथांमोना पास जानांगोन बिनिफ्राय लेभेल अफ पार्टिसिपेन्ट नोंथांमोना बे सेलेक्शन प्रसेसआव जेरै खारनाय बारनाय बेफोरबायदियाव गेलेनायफ्राव नोंथांमोना मोजाङै पास जानांगोन बिनिफ्रायसो नोंथांमोना जुदि मोजाङै पार्टिसिपेट खालामनो हायोबा मेरिट लिस्टआव फैनो हायोबा अब्ला नोंथांमोना सेलेक्शनखौबो जानो हागोन ना ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा एपइन्टमेन्ट लेटार एबा मेरिट लिस्टखौ मेरिट लिस्ट हरखांनायनि उनाव माने नोंथांमोननो एपइन्टमेन्ट लेटारखौ हरनाय जागोन होननानै बे बुंदों ओमफ्राय माबायदिया रिजेक्ट जागोन बेखौबो होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन माबायदि केन्डिडेटआ रिजेक्ट जानो हागौ जुदि मोजाङै रुल्सफोरखौ फल' खालामाबा बेखौबो बेहाय होनाय दङ दा बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखाबाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाखाबायानोसै एप्लाइ अनलाइन लिंकखौ लोगोफोर नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन आरो बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनथ' आं बे एडभार्टाइजमेन्टआव मा दङ बेखौ मोजाङै खोन्थाजोबनो हायासै बिनि थाखायनो मा बियो नोंथांमोना बेनिखायनो बयबो बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय बेखौ आं नोंथांमोननो पुरै डिटेल्सै मोजाङै खोन्थायोबा भिडिअ एसे गोलाव जागोन नोंथांमोना भिडिअ एसे गोलाव जाबाबो नाया नालाय बेनिखायनो आं एसे गुसुङावनो बेखौ इम्परटेन्टखौल' खोन्थाबाय नोंथांमोना मोजाङै फरायनानै नायग्रोबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां दा भिडिअ बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं नोंथांमोनथ' खोन्थाखाबायनोसै एप्लाइ अनलाइनाव जोंहा जेबो एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया SC ST केटेगरिनि केन्डिडेटफ्रा दा नोंथांमोना बेबायदिनो आपडेट मोननो थाखाय बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो गोजोन्थों लोगोफोर